हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय एक्चुअली मोनसे जायगा माने जों जानोसो थांगासिनो दङ KFC आव ओमफ्राय नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांदो आं मा देखायो देखाया ओमफ्राय नोंथांमोननि माने सासे मानसिखौ देखायगोन आरोना सासे मानसि लोगो हमगोन जों बिथाङानो जाबाय लीशान दा माने गासिबो सिनायजोबखायो बिथांखौ स' नोंथांमोना नायबाय थादो जोबजासिम ओमफ्राय नै जों थांगासिनो ओइ सासेखौ नायदों ओमफ्राय स्टाइलानो बाराद्राय मालाय दुगियानो लाजाया गावखौनो मेगना नायलाय एफा गिदिर मेगनानो फिसा फिसा ओमफ्राय नायलाय मेगना एफा गिदिर गिदिर ग्लास लानानै इसिबां नुवा जालायदों नामा ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरोना ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम सासेखौ नाय फाइनालि लीशान दाखौ बहुद दिननि उनाव लोगो मोनदों जोबाय बुधनि जादai satya hotel ana board satya hanya apa ini Pak handsome sosnya godan kemana godan खालामदों ओमफ्राय फाइनालि जोंना KFC सफैबाय जोङो दा जानोसै नोंथांमोनहा नायबाय थादो जोंनि जानायखौ जोबजासिम ना मा होनो नुजाफैयोब्ला फुंबिलिनि समाव सानजाहा आबिजों समायना जायो अखोरां बिखा रैसुमै मेथाइ खनो दाउसिन दाउलाफोरा सिरि मोनो बिफां लाइफां लामा दथाफ्रा बेसेदि समायना जोंनि सोमखोर गामिया गामि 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 दै साबरनायनि दारौ सिख्ला मेगन बेस्रांनो जानसेरे आदै मद' खानाय रुमबांनो नोंखौ लोगो मोनजेनना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय पागला बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जौलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब
बाथ्रा बुंनो सानदों आं गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो दिनै समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबायल' थासै नोंखौनो साननानै आं मा गोरोन्थि मावफ्लांखो नोंनि सायाव साननाय बे मिजिंआबो सिमांल' जासिगोन नामा सिमांल' जासिगोन नामा So guys, आंनि भिडिअआ एसेनोसै जानोथ' हाला ओमफ्राय बहुद दंबावोमोन जाजोबनो हायासै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल ओमफ्राय आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोनखौ आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओमफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा शेयार खालामनानै होबानो जाबाय माने आंखौ एसे माने आंनि साबस्क्राइबारखौ बारायहोलांबाय था आरोना नोंथांमोना अननानै स' बाय बाय लाभ इउ अल गाइस